जिल्लानि दारखुसिनि बेन्दों सिङाव थानाय थाइजौबारि गामिया दिनै खुंगा 16थि बोसोरारि जि मागो दमासि फोरबो बे दमासि फोरबोखौ खुंदों आरो बे खुंनायनि गेजेरजों गोबां हाबाफारिफोरखौबो लाफानाय जादों जेरै थुनलाइयारि बादायलायनाय खारनाय बारनाय बादायलायनाय सोंगाब बादायलायनाय हारिमु दिन्थिफुंनाय बे गासैबो हाबाफारिफोरखौ बेहाय लाफानाय जादों आरो दिनै जोबोद जों गोजोननाय मोन्दों जे जोंनि गामिनि बा ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बे हाबाफारियाव बयबो बाहागो लादों आरो जोंनि थाखाय बे मोजां मोनसे सावगारि बा सिनारि होननानै जोङो सानो आरो बे हाबाफारिखौ खुंनायनि जाहोना बेनो जे जोंनि गामि ओनसोलनि जाखांबोनाय जि फरायसा फरायसुलि जाखांबोनाय जि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों खारनाय बारनाय थुनलाइयारि बादायलायनाय आरो हारिमुआरि दिन्थिफुंनाय जोंनि धोरोमारि आसार खान्थि बेफोरखौ जों फोरोंनायनि जोंहा समाजा बिबान दङ आरो बिनि थाखायनो बेबायदि हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जादों। दा बेवहाय सा 6 MA पास फरायसाफोरखौ थाइजौबारि गामि आफादा मान बावदों आरो सा 5 फरायसाफोरखौ BA पास जानाय फरायसाफोरखौ बिथांमोना मान बावदों आरो बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा होननानै जों सानो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय जोंनि जाखांबोनाय जोंनि गोदान जोलैफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारिया बेहाय रोखायै बेरखाङो। बादायलायनाय हाबाफारिफोरखौ गोसो होनाय जादों हारिमु दिन्थिफुंनाय आयदाखौ गोसो होनाय जादों लोगोसेनो खारनाय बारनाय बा गेलेमुआरि बिथिंखौबो बे आयदानि गेजेरजों बा बे हाबाफारिनि गेजेरजों गोसो होनाय जादों। जों दिनै बयबो नुदों टिभिफ्राव नुदों खेल' इन्डिया हाबाफारिया गुवाहाटियाव जागासिनो दङ बेवहाय जोंनि बर' फिसाफ्रा बेवहाय मुं खामायगासिनो दङ बेवहाय माने सनानि मेडेल मोननो हानायखौबो जों नुनो मोन्दों। दा जोंनि थाखाय बे बर' फिसाफोरनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा आरो बेफोरबायदि लेभेलसिम मोनहैनाया हयथ' खनसेनो बे सम्भब नङा बेखौ जों गामि लेभेलनिफ्रायनो जोंनि रायजो राजाफ्रा थुलुंगा होनायनि गेजेरजों सोर गथ'आ बबेयाव गोसो गुदुं बबे आयदायाव गोसो गुदुं बेखौ नोजोर होनानै जोङो बेफोरबायदिनो मोनसे गावबागाव गोसो गुदुं लेभेलजों लांनानै जाय फरायसाया जाय गथ'आ जेराव गोसो दङ बेखौ बे लेभेलजोंनो लांनानै जोङो बै गथ'फोरखौ जोङो गावबागाव मोनसे मोजां मोननाय आयदानि गेजेरजों बा आयदायाव बेहाय जोङो बेखौ बाहागो लाहोनानै जोङो जेरैबायदि जोङो जोंनि बर' फिसाफोरखौ नुबाय थादों इयुन समाव जोङो जोंनि लुबैनाय बायदि जोंनि ओनसोलनिफ्रायबो जों नुनो मोनगोन होननानै आसा खालामो। मागो दमासिनि साबायखरखौ जासिग्रोनाय जाबाय जे दिनै दारखुसि हालामनि सिङाव थानाय थाइजौबारि गामिया मागो दमासिजों लोब्बा लाखिनानै जि फरायसा फंबाय बिनानावमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जि मैयानिफ्रायनो थुनलाइयारि बादायलायनाय खेला गेलेनाय फारफ्रोमबो बिथिङाव हाबाफारि लानानै दिनै जि गेवलां मेल बे गेवलां मेलजों लोब्बा लाखिनानै आंखौ आलासि महरै लिंहरनायाव आं गोजोननाय मोन्दों आरो बेनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिथांमोना नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बर' हारि दानायाव जे निस्सय गोबां बिहोमा होगोन मानो होनब्ला जों मोनसे समाव बेबायदि मागो दमासिखौ जोङो मोनसे मोजां फोरबो जों फालिनो गारनानै जौ जुवा बेफोर बिथिंखौसो लानानै जोङो गोदोनानै थायोमोन नाथाय बेबायदि जौ जुवानिफ्राय गोजानाव थानानै जों मोनसे मोजां आब्रु खान्थिजों माने फोसाबलांनो थाखाय नैफोरबादि बर' गामिया गावबा गावनो दायथ' लानानै खामानि मावनाया निस्सय बर' हारि दानायाव मोनसे मोजां बिहोमा होगोन बर' हारि जौगानायाव मोनसे मोजां बिहोमा होगोन आरो बेखौनो आङो फोरमायनो लुबैदों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों दिनै थाइजौबारि गामिया सा 6 MA पास माने फरायसाफोरखौ बरायनो मोनबाय सा 5 BA पास जानाय फरायसाफोरखौ बरायनो मोनबाय आं बेनि गेजेरजों सारा आसामनि बर'फोरखौ बेखौनो आङो मेसेज होनो लुबैदों जे मोनफ्रोमबो बर' गामिया बेबायदि हाबाफारिखौ लानानै जुदि खामानि मावफुङोबा निस्सय बर' हारि दानायाव गोबां बिहोमा होगोन होननानै आङो बुंनो सानो।